गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमजों बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो आरोबाव नोंथांमोनजों मोनसेल' बाइबेल सिरिनि गेजेरजों गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ दिनै आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जे नंखाय रायग्रा बा नंखाय सालाय, नंखाय गुस्थि, बेनि सायावसो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। आशा खालामो नोंथांमोना बे टपिकनि सायाव गाहामथारैनो बुजिबाय। बेफोरनो जाहैबाय जे लायार लिप्स अर लायार टां, नंखाय बुंग्रा गुस्थि बा नंखाय बुंग्रा सालाय बा नंखाय रायग्रा ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। फै जों गोथौयै मिथिनि बे इसोर जिशु ख्रिस्टआ लायार लिप्स लायार टां, मोनथिबायना? थगायग्रा गुस्थि, थगायग्रा सालायखौ बा नंखाय बुंग्रा रायग्राफोरखौ बे इसोर जिशु ख्रिस्टआ हामजायो ना हामजाया, मोजां मोनो ना मोजां मोना, आरो जायफ्रा जिशु ख्रिस्टखौ दिनै गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावदों, खुलुमदों, बे इसोरा नोंथांनि बे नंखाय बुंनायखौ मोजां मोनो ना मोजां मोना, आरो बे नोंनि जे इसोरखौ नों खुलुमदों, बे इसोरा नोंनि नंखाय बुंनायखौ हामजागोन ना हामजाया, बेखौसो नोंथांमोनजों आं दिनै गोथार बाइबेलनि मोनसेल' बाइबेल सिरिनि गेजेरजों आं दिनै बेखौनो शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौना? दिनैनि बे मुगायाव, दिनैनि बे बुहुमाव, जोंनि सुबुं हारिनि जिउ सोलेराव, मेलेमाव, गियानाव नंखायजोंनो बुंफबबाय। आरो दिनै बेल' नङा, जोङो नंखायजोंनो, नंखाय बुंनायजोंनो ना, जोङो दिनै दिन थांसै। नंखाय रायनाय, नंखाय बुंनाय, थगायनायफोरजोंनो जों दिनै दिन थांसै। सोरबाबा गावनि बिजनेसफोरखौ लानानै, सोरबाबा गावनि माबा मोनसे मोननांगौखौ लानानै, सोरबाबा माबा मोनसे गावनि उदैखौ सुफुंनांगौनि थाखाय, बा सोरबाबा गावनि धन सम्पति सोरजिनांगौनि, आरजिलांनांगौनि थाखाय मा खालामसै? दिनैनि बे बुहुमाव इसोर जिशु ख्रिस्टखौ मोननाय मानसिफ्राबो दिनै नंखायल' बुंसै, नंखायल' बुंसै, नंखायल' रायसै। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बियो जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय मिथिनांगौनि थाखाय इनायनो गिदिर बाथ्रा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जों बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय जोङो मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै जोङो रायज्लायज्लायनि जे जों जे इसोरखौ खुलुमदों, जों जे जिशु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावदों, बे इसोरा जोंनि नंखाय बुंनायाव गोजोननाय दंना गैया, आरो जोंनि नंखाय रायनायाव हामजायो ना हामजाया, बेखौसो नोंथांमोनजों आङो फरायनानै खोनासंहोनो गोसो जादों। आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ नंखाय बुंनो थाखाय, नंखाय रायनो थाखाय पारमिसन होदोंना होआखै? फै जोङो बे समाव फरायनानै नायनि। बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 12 verse 22। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बोसोन बिजाब 2 बालामनि 22 सिरि। आं फरायनि जिसुनि मुङै। नंखाय रायग्राफोरखौ फोरबोआ मुगैयो, नाथाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो। खोनाबायना? दानिया रायबावदो नंखायखौ, दानिया थगायबावदो। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनहा मिथिगौना? दिनैनि बे मुगायाव, दहाय एसे सिगाङावनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय, जोंनि मोजां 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 इसोर जिशु ख्रिस्ट फोथायारिफ्रा दिनै नंखायजोंनो दिनै दिन थांसै, थगायसै, गावनि मुलाम्फानि थाखाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरमायबाय। जोबनायाव मा फोरमायखो? नंखाय रायग्राफोरखौ फोरबोआ मुगैयो होनो।
दाना थगायबावदो दिनैनिफ्राय सोरबा जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावदोंब्ला थगायबावदो दिनैनिफ्राय जुदि नोंथाङा थगायबावोब्ला जिसु ख्रिस्टखौ मोननानै नाजावनानै नोंथांखौ मा फोरबुआ मुगैबाय मानो मुगैखो थगायनायनि थाखाय नंखाय रायनायनि थाखाय नोंथांनि बे लायार लिप्सनि थाखाय नोंथांनि बे लायार टांनि थाखाय इसोरा दिनै नोंथांखौ मुगैबाय जोंखौ मुगैबाय मानो नंखाय रायनायनि थाखाय अब्ला ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथाङा दिनैनिफ्राय आरोबाव मा थगायग्रा गुस्थि थगायग्रा सालायखौ लानानै मा जिउ खांबावगोन ना बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव न नोंथाङा माब्लाबाबो बेबायदि जिउ खांनो हाथारा थ' बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै मिथिथारनो गोनां ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा होननानै बुंदों गाहाय सिरियाव जोबनायाव आन्थाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो होननानै बुंदों ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला माब्रै जाय सुबुङा खोथा होनानै ना आं नोंनो बेबायदि होगोन आङो बेबायदि मावगोन होननानै गावनि खोथाखौ लाखियो गावनि जबानखौ लाखियो बेबायदि फोथायजाथाव हामजाजाथावथाव बेबायदि बिथांमोनखौ मा खालामो इसोरा इनायनो दिनै हामजायो इनायनो दिनै हामजायो थ' दिनै जों साफ्रोमबो बे इसोर जिसु ख्रिस्टजों हामजानाय मोजां मोनजानायखौ जों दिनै बयबो लुबैयो नोंथाङाबो दिनै लुबैदों जानांगौ जुदि नोंथाङा इसोरजों हामजाजानो लुबैदोंब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गिदिर लेसनखौ जों दिनै सोलोंनानै लानि थ' बेनो जाहैबाय जों दिनैनिफ्राय नंखाय राया आरो जोंनि जबान जोंनि खोथाखौ जोङो लाखिगोन आरो जों मावफुंगोन आरो जों दिनै इसोर जिसु ख्रिस्टजों आरो सुबुंजोंबो जों दिनै फोथायजाग्रा दिनैनिफ्राय जाथारनो नांगोन आरो जानांगोन अब्लासो बे इसोरा दिनै जोंखौबो हामजागोन आरो सुबुङाबो नोंथांखौ हामजागोन अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनायाव आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों मा इसोरा नंखाय रायग्राफोरखौ मुगैयो आरो जाया गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बा गावसोरनि जबान होनायफोरखौ लाखियो बिथांमोनखौ बिसोरखौ सोर हामजायो बे इसोरा हामजायो थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय साफा ना जों बयबो इसोरजों हामजाग्रा सासे सुबुं जागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला आरो नोंथाङा आंनि बे JNO इउटिउब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जेन' सानफ्रामबो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ नोंथाङा मोनहैबाय थानो हानायफोरबायदि थ' हामबायसै गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय